30थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायनाया दिनै थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला एबसु आरो गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव उदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव दिनै खुंफुंजाबाय। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेखेवनानै होनाय जोबथा जोलुर बादायनायाव अर्गें एफसि डिमाकुसि भार्सेस एजिएफ स्पर्ट क्लाबनि गेजेराव गेलेयो। हाबाफारियाव बाहागो लायो बेखेवगिरि एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, एमएलए सरन बर', इएम दावबायसा बर', एमसिएलए सनजय सरगयारि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि नेहाथारि, बाबुल बर' आरो गोबां दैदेनगिरिजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा। दिनैनि जोबथा जोलुर बादायनायाव एजिएफ स्पर्ट क्लाब गुवाहाटीआ अर्गें क्लाब डिमाकुसिखौ 1 गलाव फेजेननानै चेम्पियन जायो। बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो सरकारनिफ्रायबो जों साबायखर होयो आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जों जानानै साबायखर होनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंखौ साफ्रोमबो लाइमोनफोरखौ गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय बा गाव गाव जिउ रावनियावबो सोनारालासे जिउ खुंनो हानायनि राहा खालामनो थाखाय माखासे हाबाफारि जोङो लादों। बिनि गेजेराव जोंहा गेलेमु बिफानखौबो जोङो मोनसे होननानै बुंनांगोन। सोलोंथाइखौ जेरैबायदि गोसो होनानै खामानि मावनाय जादों, गेलेनायखौबो बिदिनो गोसो होनानै जों खामानि मावनाय जादों। बावैनो जोङो उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि बियो जानो थांगासिनो दङ, जोंहा एप्रुभ जाबाय बियो। साइ सेन्टार बेबो जोंहा जानो थांगासिनो दङ। साइ सेन्टारनिख्रुइ जोंहा स्पर्ट्स एकाडेमि बियो जाग्रोगोन। जोंहा हा थिग जानानै दङ। हाया थिग जानायनि उनावनो बे स्पर्ट्स एकाडेमिनि थाखाय जोङो फाउन्डेसन ले खालामगोन। दा बेबायदिनो जोङो गेलेनायनि थाखाय जोङो बा गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों गोबां राहा लादों, जाहाथे लाइमोनफोरा गेलेनायनि गेजेरजोंबो जिहेतु गावनि जिउखौ दानो हायो। दा लाइमोनफ्रा जाहाथे बे खाबुखौ मोनो, बिनि थाखाय जों गोबां खामानि मावबाय थानाय जादों। जोबोद गोजोनथाव। उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै बेयाव जोलुर बादायलायनाय खुंदों आरो देग्लाय 30 बोसोर आगान सुरबाय। आरो बे जोलुर बादायलायनायखौ एबा उदालगुरिनि बे इउएन ब्रह्म गल्ड काप बे मुङै मुंदांखा, बेखौ बिथा खालामनानैनो गोबां ओनसोलाव टुर्नामेन्ट खुंनायखौ जागायदों। बियो गिबि सारिनि आरो बियो नेसनेल लेभेलनि मोनसे टुर्नामेन्ट। बियो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बेहाय टुर्नामेन्टखौ खुंनो रांखान्थि 5 लाख अनसुंथाइ हरनाय जायो। मिजिंथिदों उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि इयुननि समावबो बिदिनो खुंलांबाय थागोन आरो नैबे टुर्नामेन्टनि गेजेरजों गोदान गोजाम गेलेगिरि गेलेनायखौ नुनो मोनो। लोगोसे जोंनि गोदान जोलै गेलेगिरिफोरा आरो गौथुम सालायगिरिफ्रा गोबां थुलुंगानायखौ मोनो आरो बे रायजो राजा बिथांमोननि हेफाजाब, ओनसोलनि मेलेमजिबिनि हेफाजाबजों बे टुर्नामेन्टखौ मोजाङैनो खुंफुंनो हायो। सार फैबाय थानाय फिउचार प्लान गैथ'वा। दायो नैबे नेसनेल लेभेलाव जोंहा अलरेडि इस्टाब्लिश जानानै दङ। माखासे परिबेसनि थाखाय जों गेजेर ससेयाव एसे खुंनायाव एसे खम खालामदोंमोन, नाथाय फैबाय थानाय समाव जों बेहाय मोजां लेभेलनि खुंनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला गोजौ सारिनि गेलेनाय खुंनो थाखाय जोंनो मोजां स्टेडियामनि गोनांथि जायो। उदालगुरियाव बानायबाय थानाय जे स्टेडियाम बियो दासिमबो गेलेनो हानाय थासारि जायाखै। बेफोर जायोब्ला जोंहा इनफ्रास्ट्राक्चार जुदि जायोब्ला निस्सय जोङो बे गेलेनायखौ इन्टारनेसनेल लेभेलनि बा स्टेन्डार्डनि जों खुंनो हानाय जागोन। दासिम जोङो मोनद' समस्तियाव बिर सिलागांनि मुङै रुरेल स्टेडियाम जोङो लुबाय थादों आरो देग्लाय बोसोरावबो जोंहा लुबावगोन। बेबायदिनो जोङो बिटिसिनि दानि 40 समस्तियाव मोनफा मोनफा आरो जों रुरेल स्टेडियाम बानायनो नागिरदों, जाय स्टेडियामनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्तियाव गेलेनायखौ मोजां रोखोमै खुंनो हागोन आरो गेलेगिरिफ्रा मोजां इनफ्रास्ट्राक्चाराव गेलेनायनि खाबुखौ मोनगोन।